बयनिबो सिगां नैबे भिडिअखौ सोरबाया नायनो मोजां मोनोबा नाय आरो नायनो मोजां मोनाबा डाइरेक्ट ओंखारलांखा। खुलुमबाय लोगोफोर। बिराद इन्टारेस्टिं मोनसे फोरबो फैदों जों बर'नि गेजेराव बा नैबे जोंनि बिटिसि आव लक सभा इलेक्शन फोरबो माने बेखौ फोरबोखौनो होननांगोन। बे समाव आं मा मावो बा बैयो मा मावो ना बिसोर जेबो बुजिला। खारफानांगौ थांनांगौ बेफोरबायदि आरोखि। तो बाथ्राया जाहैबाय दिनै मोननै पलिटिकेल हान्जाखौ आं बुंगोन। पलिटिकेल हान्जा मोननैया मा जालायदों दा बिसोरनि थाखाय फोरबो बा बहाबा फिथा हास'नाय बहाबा बिदिनो लामा बेखेवजेननाय बिबो बेखेवदों नाथाय माला मावफुंगोन बेखौ जों बै लामा बेखेवनायफोरखौ निउसाव कालेक्ट खालामबानो जों मोनजोबगोन बेफोरखौ आरोखि ना। फिथा गोजा हास'दों। नालेंखरा दाम जादों दै दा बिराद दाम जानो हमदों। नालेंखरा जरा बिदिनो 500 1000ब्लाबो नांगौ जायो बिसोरनो। नैबे मोनसे फोरबोआव आरोखि फोरबोसो बियो। सोरनिबा सरकारनि थाखाय सोरबा खुंथायाव थाब्ला बिसोरनो नालेंखरा बिराद गोनांथि जायो आरोखि। नालेंखर गोरान एसे बिजौआ मा थानांगौ बेफोरबायदि आरोखि। खारन जेरावखि जाया फिथा हास'आ मानो बावहाय नालेंखर 2, 3, 4 बुखावनांगौ ना। MLA फैगोन, MP फैगोन, CM फैगोन, MCLA फैगोन ना बिथांमोननो नालेंखर बुख्रुबनो नांगौ जायो। मानो होनबा बेखेवना खोन्थाथारनांगौ। किन्तु नों आंहा बिराद दामि। नों आंखौ दा समाव हाग्रायावनो था लामायावनो था बहाबा हाब्रुजों गेलेनानै था नोंखौ बिराद मोजां थुखैगोन आरो बोखांनानैबो लाबोगोन। मोजां लामा आं नोंखौ नायगोन, भबिष्यतआव आं नोंखौ नायगोन। बेफोरबायदि बाथ्रा बुंनायफोरखौ जों खोनानो मोनगोन। बे गामियाव आं दिनै नालेंखर बुखावफैदों, दिनै बे लामाखौ आं मावफुंगोन ना बेफोरबायददि बाथ्रा बुंनायफोरखौ जों बै दैदेनगिरिफोरनिफ्राय ना बिथांमोननिफ्राय जों खोनानो मोनो। जेखियानो जादोला थांनाय मासफोरावहाय UPPL नि बाथ्राखौनो बुंग्रोनोसै आं। UPPL आ सासे केन्डिडेट बिनो थाखाय नैबे लक सभा इलेक्शननि थाखाय टिकेट मोननो थाखाय बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन। बिथांनि बाथ्राफोरखौ जों खोनानानै माने दुखुबो मोनदों आरोखि। दिनै UPPL नियाथ' नैबे MLA जयन्त बसुमतारी बिखौनो टिकेट होनाय जाबाय। बिनोथ' एबाराव लक सभायाव बिनो गेलेगोन। बिनि सिगां सोर मा होनदोंमोन? बिनि सिगांहाय बुंदोंमोन जे जुदि UPPL हान्जाया आंनो टिकेट होयोब्ला सासे दावहारु महरै आङो बासोमथारगोन होनना बुंदोंमोन। दावहारु महरै बासोमगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै प्रेस मिट होनायाव बिथांखौनो नुनो मोनासै। ना बिथाङा बहाबा ट्रिटमेन्टआवसो दंहैयो ना मासो खोनानो मोन्दों दिल्लीयावसो दंहैयो होननानै। जाय हक खोनानाय बाथ्राथ' गोबां रोखोम खोनायो। जेखियानो जादोला बिथाङा बुंदोंमोन BPF आ बिना बे मेथाइखौ खनखागौमोन आरोखि बियो। माने UPPL आबो जे धामालि बुस्थु नङा। नैबे जाय मानसि बेखिनि दावहारु बायदि बासोमगोन होननानै बुंदोंमोन नामखौ मख'लायला बे मानसिनि सुबुंनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना रायजोफ्रानो खोनाखादों। UPPL आनो होन BPF आनो होन खोनाजोबखादों। थ' এই हिसाबै बिथांखौ खोनानो मोन्दों दिल्ली ना माहायबा दङ। जाय हक बिथाङाबो बेक्तिगत खामानि थायो नालाय थांखागोन। गोबां खोनानो मोन्दों बिथांखौ आरो NGO बो सालायो होननानै हिसाबै खामानि थानाय हिसाबै थांदोंबो जानो हागौ। बिनि बेक्तिगत बाथ्रा जों बेखौ बुंबाय थानांगौ दरखार गैया। थ' बाथ्राया बेखौनोल' बुंनो लुबैदों। बिथाङा बुंदोंमोन बे समाव बे बाथ्राखौ बियो इलेक्शन समाव बियो खनगौमोन आरो बे खनोबो बुङोबो। BPF आलायनो जेबो खामानि मावाखै बिथांमोना एग्जाम्पल हिसाबै आरोखि बिथांमोननि नोजोराव मावाखै नालाय बे मावाखै थिगै আছে। 5000 बान्था होनायनि खोथा बुंबाय थादोंमोन। एग्जाम्पल हिसाबै गोबां दं होनोबो हायो खोन्थानोबो हायो बेफोरबायदि आरोखि। जिहेतु नाङा बिथाङा नंखाय बाथ्रा बुंदों, थगायदों, दावहारु बायदि बासोमगोन होननानै बुंदोंमोन। मानि थाखाय बुंदोंमोन? UPPL आ होनाय नङा बिनो। खारन बिनि माखासे बाथ्रा बुंनाय ना मिहियै
गुरैनो स्ल' पयजनफोर बायदि बाथ्राखौ बुङो आरोखि बियो दा बिनि थाखायनो बिथाङा हयतोबा सिन्ताधारा खालामनानै होआसैबो जानो हागौ जिहेतु जयन्तनि बाथ्रा बुंनाय ना बेफोरखौ थिग मोननानै बिदियाव जयन्तनो होबाय जानांगौ टिकेटखौ देरहागोन ना देरहाया बे बिथांमोननि बाथ्रासै नैबे लकसभा इलेक्सनाव देरहानाय देरहाया बिथांमोननि बाथ्रासै थ' दिनैहाय आं एसे दुखु मोनदों बिथाङा टिकेट मोनैनि सिगां जे दावहारु बायदि बासुमगोन 5,000 बान्था होगोन ना बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावसो आं एसे गोसोआव आं मालायखौ मा बुंनो आं दुखु मोनदों आरो मोनसेया जाहैबाय मा जयन्तआ दिनै देरहानानै थांबाय जयन्तआ दिनै देरहानानै थांबाय दिनैहाय बै मोनसे जायगायावहाय बै मोनसे स्टेपआव फरवार्ड जालांबाय बेकवार्ड जायाखै बिथाङा फरवार्ड जादों खिन्थु फरवार्ड जाखांनानै रायजो राजाखौ बेसेबां सेवा खालामगोन आरो बेसेबां गावनि समस्थियाव गिदिंगोन आरो रायजो राजाखौ बेसेबां नायगोन बे मोनसे गिदिर सोंथि जाना थाबायना बेबो आरोखि माब्रै होननानै बुङो एग्जाम्पल होननानै बुङोबा दिनै निउस मिडिया बा जों गामिनि रायजो राजाफोरनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ जुदि नायोब्ला जों मावनाय नङा बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो खारन दिनै गुवाहाटियावबो दिनै सोरबा सासे कर्मचारिखौ सोबादों होननानै निउस पर्टेलफोरावबो गोबां रिउमार जादोंमोन ओंखारदोंमोन आरो बिनि उनाव चिरां डिस्ट्रिक्टआवबो सार्कोल अफिसाव सोरबा सासे सार्कोल अफिसाव साख्रि मावग्रा मानसिखौ दिनै बुदों होननानै गोबां निउसाव ओंखारदोंमोन आरो रायजो राजाफ्राबो बुंबावदों जे दिनै बिथांनो माखासे लेखाफोर होयोब्ला बिसिनानैथ' खोनायाखै बबेबा डास्टबिनाव गारदों होननानै खोनानो मोन्दों आंनि राव नङा बियो रायजो राजानि राव होनबा जों बेसेबां मावहैगोन आरो रायजो राजाजों बेसेबां क्ल'सआव थागोन जों बे बाथ्राखौ साननोबो गोनां इउपिपिएलनि बाथ्राखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै दाना फैफिनदो बिपिएफनिया सासे मानसिया फाग्लाफोरबायदि माने बे मानसिया इउपिपिएलआवबो मोजां थिखियाखै दे थानो हायाखै बा मावनोबो हायाखै प्रमद बर'जों खाथियावनो जिरायफानानै गारि गंसेयावनो बहाबा थांदोंमोन बिथांमोना केम्पेइन बा माबा मोनसे बिटिसि इलेक्सन समावहाय बै समावहाय बिनि उनावहाय प्रमद बर'आबोथ' बिनि गियान आखल आखु नाया थागोन बिनि बेकग्राउन्डखौ सोङा लाफानो थागोन हिसाबै बिबो प्रमद बर'जों थानो हायासै ब्लड ओंखारना थालायबाय बिटिसि इलेक्सन समाव बिपिएफनि गाज्रि बाथ्राफोरखौ एरखांग्रामोन बेफोरबायदि दा फैनानै इउपिपिएलआ गाज्रि जाना थालायबाय इउपिपिएलनि लेथ्रा बाथ्राफोरखौ दिनैहाय बिपिएफनो ज्राव होमबा बियो सासे मेडिएटर नंगौना नङा ओरैनि खोथाखौ ओरैनि खोथाखौ ओरै ज्राव बारना होनाय जायखौ बुङो प्रिथिबि नारायण मेस देब ना मा देब ट्राइबेल नङा नङा आंहा सन्देह दं बिनि सायाव थ' बाथ्राया बिनि सायाव एसे गोलाव जागोन बिपिएफआ जुदि बेखौ होयोब्ला भबिष्यतआव बिपिएफ हिसाबै देरहागोना आसा खम देरहानाय नङा सापर्टआ थागोन खिन्थु खुगायाव मोजां बिपिएफआथ' मोजां मावदों होननानै बाख्नायगोन खिन्थु नैबे प्रिथिबि नारायण मेस देबआ जुदि टिकेट मोनोब्ला देरहाया बावहायबो बिपिएफआ इउपिपिएलआ देरहागोन बाव सिदा बाथ्रा आं बेखौ बुंखायो मानो होननानै बुङोब्ला प्रिथिबि नारायण मेस देबनि गियान आखल आखु बिनि जाखिनि बडि लेंगुवेज बाथ्रा बुंनाय मिनिथाव एजे सोरबा सासे खाम्फाखौ बुंदों सानाखै बे खिन्थु एज ए जाथि हिसाबै बाथ्राखौ बुंदों दै बे खारन आं एग्जाम्पलाव दिनैहाय बिथाङा जोंनि आफाद एनडिएफबि मोनसे हानजाया जेब्ला म्यानमाराव दंहैयोमोन म्यानमारनिफ्राय लाबोबाय फैबाय सावरायनायाव फैबाय बेस मोजांनि बाथ्रा जों सान्थिखौ गोजोनखौ जोंबो मालाय मानो ओरैनो बर' फिसाफ्रा एनडिएफबिनि नामाव गावथार जानो नंगौना नङा एसे गोलाव जागोन भिडिअ'आ दिनै बिनि उनावहाय आरो खारफिनलायलायबाय एनएलएफबि हाग्रायाव बिथांमोनखौ सावरायना लाबोनानै दिनै भाग मोननै खालामनानै होदों लाबोबाय दोनफैबाय जालाब गारनानै दोनबाय बिथांमोनखौ सावरायनानै न'आव दोननांगौ ना मानांगौ बिनि थाल गैला माल गैला जेबो गैला
होनबा बे पृथ्वी नारायण मेसदेबनि गियाना बावहाय एसे सानना नायदो बर' रायजो राजाफ्रा बिनो भट होगोन नामा जोंनि भटआ जेसेबाङानो थाया मानो बा गुबुन हारिनि भटखौ जों एसेब्लाबो बर'फ्रा मोनगोन इउपिपिएलआबो मोनगोन बिपिएफआबो मोनगोन बावहाय खुनु खोथा गैया मोनखागोन हिसाबै दिनै पृथ्वी नारायण मेसदेबा सोर दिनै बिथाङा दिनै एज ए बर' जाथिखौनो बाथ्रा बुंनो बियो बे सोर एथरा बिदिनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनो अथराइज होखो बेफोरबायदि खोथा आरोखि माने बिनि माखासे बाथ्रा बुंनाय मानाय ना बिराद लाजिथाव एज ए जाथि हिसाबै लाजि फोनांदों बियो थाइलेण्डनो बहाबानो बेरायहैनो बाथ्रा बुंनाय सोरखौ बुंदों बेलाय बेहा मा प्रुफ दं आरो बेसेबां कनफिडेन्सआव बाथ्राखौ बुंबाय थादों बियो निर्दलियाब्लाबो गेलेगोनाव बिथाङा जाखिनि फिल्ड दं बेखिनि फिल्डआ जोबलांगोन आनकि बिथांनि ट्राइब ना बिथांमोननि जाखिनि ट्राइब पृथ्वी नारायण मेसनि ट्राइब बिसोरनो भट होगोना बेसेबां खयजना भट होगोन बिनो आनकि बिनि उसुं गुदियाव थानाय मानसियाबो न'खराबो बिनो थैनोबो भट होनाय नङा जों सिरि साननोसो गोनां जोंनि जे बै समावहाय NLFB मोन बिथांमोनखौ लाबोना दोनना जालदाब गारनानै दोननानै बिथाङा गेलेबायानो गेलेखांनायनि उनाव बै जायगायाव थांना बर' हारिनि थाखाय मा बाथ्रा बुंगोन बियो थैनोबो जेबो बुङा बियो इन्जय खालामनाय बिना बारा जागोन हिसाबै जों जाथिखौ हारिखौ जों बे पृथ्वी नारायण मेसदेबनो थैनोबो खोख्लैनो हानाय नङा बावहाय बिपिएफआ माइनास पइन्ट जानानै दं बेबा सिदा बाथ्रा दिनै खाम्फाया माबोरै सिनायनो बेखौलाय दिनै बिथाङा पृथ्वी नारायण मेसदेबा दिनै हाग्रामानि खाथियाव दाखालि जोनोम सानावहाय केक दौहैनाय मानाय आथा खिथा खालामहैलायनाय बेफोरबायदिखौ जों नुयोब्ला माने बिनि जाखिनि बडि लेंगुवेज ना रायजोफ्रा एसे स्टाडि खालाम बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिनि फाव फेशन आसि थुरला माबा माबि खालामलाबायनाय मानाय बाथ्रा बुंनाय मानायफोराव बेफोरावनो जों पृथ्वी नारायण मेसदेबा सोर बिलाय ओंखायनो पृथ्वी नारायण मेसदेबनि जाखिनि बाथ्रा बुंनाय हयथ'बा बिथाङा मेन्टेलफोराबो थिगबो गैयानदां बेफोरबायदि आरोखि ओंखायनो बिपिएफआबो बिनि सायाव बेखौ जुदि होयोब्ला जेनगोन बिपिएफआबो बेयाव ओरैनो दारि खमा दोननायनि बाथ्रा गैया बेफोरावहाय लाबबो गैया ओंखायनो आं सानो देरहायिया बे उननि बाथ्रा बर'निनो मानसि दं खाम्फाखौ होआ सोरखौबा होआ सोरखौ सासेखौ हो बेफोरबायदि बर'नि जायगायाव बर'आनो गेलेनांगौ इउपिपिएलना बर'नि जायगायाव बर'खौनो होदों दिनैहाय देरहायिया बे उननि बाथ्रा बियो मोनसे गेम हिसाबै दिनै जयन्त बसुमतारियाबो गेलेगोन ओंखायनो खाम्फायाबो गेलेनांगौ देरहायिजों जेबो खोथा गैया आसा खालामदों बिथांमोननि जाखिनि फोसावनाय नैबे लक सभायाव जाय गेलेगोन बियो फोसावनाय ना जों बेखौ नेनानै थाबावनि आं रायजो राजाफोरनियाव बेनोल' सांग्रां जानाया मोजां आरोखि मानोना नों आंखौ लानानै दिनै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंनो गोदै राव बुंगोन बेफोराव दा गोजाव भट होनांगौ समाव नोंथांमोना नोंथाङा सोरखौ फसायो सोरखौ मोजां मोनो इउपिपिएल बिपिएफ कंग्रेस बिजेपि ना सोरखौ मोजां मोनो नोंनि गोसो बायदि होनो हागोन आं बेखौल' बुंगोन बावहाय सोरबा सासेखौ जरजबस्ति खालामहोनानैबो लाब गैया आं सोरखौबा मोजां मोन आं बेखौनो होगोन सोरखौबा बुरखायबाय थानांगौनिबो दरखार गैया भिडिअआ गोबां गोलाव जाबाय सोरबाया जुदि नायनो मोजां मोनदोंबा नाय आरो नायनो गोसो गैयाब्ला दा नाय बावहाय जुदि गाज्रि खोथा जुदि बुंदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमाबा निमाहा बिखानाय थाबाय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामना बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि